हेलो लोगोफोर, आंनि इन्डी मिक्सार यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय। दिनैनि भिडिअआ जोबोर इम्पर्टेन्ट जागोन। दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोनथाम बेबादि बाथ्रा रायज्लायगोन जायखौ नों जोबथा समायावहाय नोंनि अनजालु नङाब्ला अनजालिनि सिगाङावहाय बुंनो नांगोन। जेब्ला सोरबा सासेया नोंनि गोसो गोरबोखौ सेफायोब्ला बे मोनथाम फिननायखौ थारैनो नों होनो नांगोन। बे इन्टेन्सनखौहाय जोङो नायनि अब्ला फैदो। These three lines will increase the returnability of your partner. बे मोनथाम सारिया नोंनि मोजां मोननाय अनजालु एबा अनजालिखौहाय फैफिनहोनायनि थाखाय मोनसे पसिबिलिटि जोबोर बारायहोगोन। नोंनि जिउनि लोगोआ 99% फैफिनगोनखौहाय मिजिंथिनो हायो आरोना। बे भिडिअआ जोबोर इन्टारेस्टिं जागोन। अन्नानै जोबजासिम नायलां, स्किप दाखालाम भिडिअखौहाय। मोनसे बाथ्रा आरोबाव, जेब्ला नों नोंनि लोगोजों डायेट खालामनाय समावहाय रिसिभ खालामा एबा जेबो रेसपन्स होफिनाब्ला नों बे बाथ्राखौहाय बिनि सेराव थांनानै बुंनो हागोन, एबा नों जेन'बा बिनि सेराव बुंनो हायाब्लाबो नों बे बाथ्राखौहाय मेसेज खालामनानै बुंनो हागोन। फैदो बिदिब्ला जोङो सिगां फारसे आवगायलांदोनि। फार्स्ट लाइन, महर मोखां नायनानै सोरबा सासेयाबो मोजां मोनज्लायगोन, नाथाय आंनि बादिब्ला गोसोजों नोंनियाव सोर थैगोन? बे लाइनखौ नोंनि लोगोनि सेराव बुंनांगोन, आरो जेन'बा सेराव बुंनो हायाब्ला टेक्स्ट मेसेज बेफोरबायदि खालामनानैबो नों बुंहरनो हागोन आरोना। बिदिब्ला बे सारियाव मा बुंदों नायनि फैदो। बे लाइनाव बुंदों, महर मोखां नायनानैबोथ' सोरबा सासेयाबो नोंखौ नोंजों एबा मोजां मोनज्लायनो हागौ, नाथाय आंनि बादि गोसोजों नोंनियाव सोर थैगोन? बे सारियाव बेखौनो बुङोदि नोंनि पार्टनारनि सायाव जेरैबादि नांगौमोन बेबादिखौ आरोबाव मोनफिनगोन ना मोनफिना, बियो गावनि साननायनि लैथोआवहाय बुसोमजानानै थानो नांगोन। अब्ला बिनियाव आरोबाव खनसे साननाया फैबावगोन दि आं बिखौ बेबायदि साननाय फैगोन बिनियावहाय, आं बिखौ नागारनांगोन ना नागारनाङा। बेबादिनो बियो सानसे नङा सानसे साननायजोंनो आरोबाव गावखौहाय मा खालामबावगोन, बियो बावगोमालांबावगोन। बे सारिखौ जेरैब्लाबो बुंखानांगोन। जेब्ला बिनि सेराव नोंनि गोसोआ बायग्लिलाङो एबा माब्लाबा समावहाय ब्रेकआप जानाय समावहाय नोङो बे बाथ्राखौहाय बुंनो नांगोन। अब्ला जोङो दानिया नैथि सारिखौहाय सावरायनो फैदिनि। सैथो, मोजां मोननाय आरो फोथायलायनायखौ माब्लाबाबो दाखोमा, मानोना मोननैबो जिउआव माथ्र खनसेल' मोननो हायो। बे सारिखौ नोंनि लोगोनि सेराव बुंनांगोन, नङाब्ला मेसेज खालामनानैबो हरनो हागोन। बे सारिया बेखौनो बुङोदि, नायदो बे लाइनखौ, नोंनि पार्टनारखौ इसेबां साननायाव नारसिनना होगोन, बिनियाव साननाय फैगोनदि साननैनि थाखाय बियो बेबादि सैथो मोजां मोननायखौ मोनगोन ना मोना, थिग बे साननाया बिनियावहाय फैगोन। नायदो अब्ला बेयावहाय बेबादि सैथो मोजां मोननायखौ नोंनि अनगायै आरोबाव सोरबा सासेया होनो हागोन ना हाया। सिगांनि समावहाय जेरैबायदि मोजां मोनदोंमोन, बै सिगांनि फार्स्ट लाभआ बेनो जेरैबायदि अननाय होदोंमोन, थारमाने बेबायदि अननाय होग्रा आरो मोजां मोनग्राखौ बियो नेक्स्ट टाइमावहाय मोनबावगोन ना मोना, बेबायदि साननायजोंहायनो बियो बेंखननानै दोनजाबावगोन। मानोना बियो सैथो मोजां मोननाय आरो फोथायलायनायखौ सेफायबाय। अब्ला बे सारि मोननैखौ बुंब्लाबो नोङो जागोन नोंनि लोगोनि सिङाव, नङाब्ला आं दहाय जेरैबायदि बुंबोदोंमोन बेबायदि खालामोब्लाबो बियो जागोन दे। आरोबाव जोङो दानिया जोबथानायावहाय नायदिनि फैदो। थामथि सारि, नों आंनि मोजां मोननायखौ डिसार्भ खालामा। बे सारिखौ जोबथा समाव बुंनो नांगोन नोंनि पार्टनारनि सिगाङाव, आरो बे लाइना एसे एटिटिउड, थारैनो
नों बे बाथ्राखौ बुंनाय समाव 1 सेकेन्डबो थाथ'नो नाङा, मानोना बेनि एटिट्युड आरो नोंथाङा बेखौ बांद्राय एटिट्युड बुंनो नाङा। आरो बे बाथ्राखौ सेराव बुंनो हायाब्ला मेसेजनि गेजेरजोंबो बुंहरनो हानांगोन दे। जोङो बेखौनो बुजियो लोगोफोर, डिसार्भखौहाय जोङो जोंनि बर' रावाव बुङोब्ला बेखौनो बेवहाय बुंदों, नों आंनि मोजां मोननायखौ डिसार्भ खालामा। डिसार्भआ नों आंनि मोजां मोननायखौ, थारमाने जायफ्रा मोजां मोननायखौ बुजिया, खेला खालामा, एबा नोंनि मोजां मोननायखौहाय सोरबा सासेया बेसेन होनो रोङै, बिनि मोजां मोननायनि ओंथिखौ बुजियैखौहाय फोरमायो दे लोगोफोर बे डिसार्भआ। बेबादिनो नों जोबथा SMS खालाम, जिखुनु टाइमावनो नों गुड नाइट, गुड मर्निं, जिखुनु समावनो नों बेखौ खालामनानै हरनो हागोन। आरो नों बेखौ खालामखांनायनि उनावहाय नों मालाबाबो बेनोहाय बेजों साथिं दा खालाम। बेखौ हरखांनायनि उनाव नों अफलाइन जानानै थाबाय था, आरोबाव नों बेनोहाय सेटिं दा खालामफिन हो। जोबनायाव नोंथांमोना बे सारिखौ मोजां बुजिबाय जानांगौ। दायो नोंथांमोन बे आंनि ब्रेकआप मटिभेसन भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला अन्नानै शेयार खालामना हो, आरो लोगोसे आंनि बे चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब, लाइक आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव, जाहाथे नोंथांमोना फैबाय थानाय उननि भिडिअखौहाय बयनिख्रुइबो सिगां मोनबाय थानो हानाय बायदि बे साखाथिनि साबस्क्राइबनि साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै ला पारमानेन्टनि थाखाय। अब्ला नोंथांमोना उननि समाव आंनि गोदान गोदान भिडिअखौ मोननो हागोन। अब्ला लोगोफोर, दिनैनि ब्रेकआप मटिभेसन भिडिअआ एसेनोसै। गोजोन्थों।